बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों सरि गाइस नोंथांमोननो सिगाङावनो सरि बिग्रोनाय जायो मानोना आं नोंथांमोननो बे भिडिअनि बारै मर इनफरमेसन होनो हाया माखासे एलाउड होयैनि थाखाय बिथांमोनहा एलाउड होआखै आरोना बिदि ससियेल मिडियायाव बिदि शेयार खालामनो बेखायनो आं नोंथांमोननो जास्ट लाइटलियै खिन्थानोसै आरो देखायनाय जाबाय बिसोरो मानि फाग्ला जानाय आरोना बिसोरो मानि जाहोनाव जानाय मिथिया आरोना जायखिजाया बेयाव सिकित्सा खालामनो दोननाय जादों ओमफ्राय बियो अबे जायगानि बेफोरनि फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो होथ'नो हालिया जेब्ला फुल डिटेल्स होनायनि थाखाय एलाउड मोनगोन अब्ला आं नोंथांमोननो माब्लाबा देखायगोन नोंथांमोननो फुल डिटेल्स लानानै आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों।